हाय गाइसमोन नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। नैबे जादों इन्डोनेशियान स्मार्ट नेपियार ग्रास। बेखौ बोरमा जार्सि गाय मोसौफोरनो होनाय जायो। आं थांनाय बारनिफ्रायसो गायदों। थांनाय बोसोराव आंहा लेट जाबाय गायनाया, प्राय जुलाइसोनिफ्रायसो गायनायमोन। देग्लाय नै अखा मोननाय लोगो लोगो मोजां जाबोबाय आरो नैबेहाय देग्लाय गोदान गायबावदों। नैफोरो देग्लाय गायनाय गोदान नैबे फिसा फिसाया साननैसोनि उनावनो बेबो माने मोजां जागोन, ग्रौ ग्रौ जागोन, लावबोगोन। दायो नैबे गिदिर गिदिरफोरखौ हानानै आं दायो बोरमानो होनाय जागोन। मानोना दिनै अखा हादोंमोन। अखा हानायनि जाहोनाव बोरमाफोरा गांसो मोजां मोनजायाखै। बोरमा फिसाफ्रा न'नि बाउन्डारि सिङावनो दंलायबाय थायो, बिसोर गाबलायबाय थादों। दा आं बिसोरनो बे गांसोखौ हानानै लांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो नैबेखौ नोंथांमोना मिथिनो लुबैयोब्ला नैबे जिथु फुलि गायदों, नैबे फिसा फिसा जिथु माबा गायदों, बियो मोनसे नैबे आसि थाइसे थाइसे ससे ससे माने आंखि मोननै मोनथाम बेबायदि पेकेटाव फैयो। बेखौ आं बेलेग बेलेग अनलाइनफ्रावबो मोनो, नाथाय आं बेखौ फ्लिपकार्टआव बिहरनाय जादोंमोन। प्राय 200-300 बिदि लायो। मालाबा दामा बाराबो जायो, खमबो जायो। 20तासो माने बिदि टुक्रा थायो आरो 20तासो दंफां माने ओंखारनाय जायो। नैबे सिमोननिमोन। दायो बेखौ खनसे सिगाङाव आं हाखांबाय, हानानै जाहोखांबाय। दा आरो दिनैबो आं बेखौ हागोन। बारा नाङा, सुगानै हाबानो जायो। बांद्रायबो जाया। बेयो माने एसे प्रटिन गोनां आरो भिटामिन गोनां। बे गांसोआ एसे जाब्लानो बोरमाफ्रा अहायो आरो गोजोनहै थायो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि हायो। बेखौ आं दायो गुदियावनो हागोन। बेखौ लावगा सुगा हाबाला मोजां जाया। नैबेदि गुदियावनो मोजाङै माने हानांगौ। गुदियावनो मोजाङै हायोब्ला स्र' ओंखारबोयो। बैफोरखौ दाख्लैबावै हादोंमोन, रोदोम बुथुमजोब्बाय। आं दा उनाव देखायगोन आरो बेबो साननैसो उनावनो ओंखारगोन। आं बेखौ हाबाय दायो। आरो आं बेखौ बेबायदि गोलाव गोलावहै होबोला बोरमाया बेखौ नस्थ' खालामो, गाफ्लेयो, जास'यो। बेनिखायनो बेखौ मोजांहै गुसुं गुसुं मोजांहै हानानै होनांगौ, अब्ला मोजांहै जायो। दायो आं बेखौ बेबायदि हागोन। ओरैबायदि हास'नानै माने बे खादायाव लागोन। खादायाव लानानै बोरमानो हैगोन। एसे जेंजें जेंजें बोराय माबाफोरखौ ओरै गारना लानांगौ। बेखौ सेखादों खासिदों बेबायदि हाबाबो जायो। बेखौ आं गारबाय। दोनदो, खादायाव दोनदो। गुसुं गुसुं बेबायदि गुसुं गुसुं हायोब्ला जानो मोजां जायो, लकसन खालामा बेबायदि हायोब्ला। खादा गंनै रेडि खालामबाय, दा राननानै एसे। ओमफ्राय नैबेबायदि थारा माबाखौ नुनो मोन्दों। बियो माने गोदै दैसुब सुब। बेखौबो बिराद मोजां जायो बिसोरो। भिटामिन दङ, बिदै दैबो मोनजायो खोमा बेयाव। ओमफ्राय गोथाव माने बेखौबो जायो। ओमफ्राय सुगा मोननै हाबाय, नैबे आरो नैबे। ओमफ्राय बायदि मोनसे फिसा हाबाय। ओमफ्राय बारा गोबाव टाइम नाङा। नैफोरो आं सिगाङाव हानाया मास मोनसेसो जाबाय। ओमफ्राय बिदिनो बैफोर मबेबा बिसानो मबेबा सिगां मबेबा उन बेबायदिनो गुदियाव हानांगौ। ओमफ्राय मास मोनसेसोआवनो नैबिदि जागोन। ओमफ्राय मास मोननैसो जाबाथाय हाजोबदो गुदियाव हानानै माबालायदो। मास मोननैसोबाथाय नैबिदि गोजौ जालायगोन आरो नैबिदि गोजौ जाहैगोन। बिदिनो बै मोनसे बे जातआ बेलेग, बे मोनसे हायथा जात। बेखौबो खनसे हाखांबाय सिगाङाव। ओमफ्राय खनसे हानायाव फार्स्टआव एसे सुगाया फिसा जायो, हानायनि उनावसो सुगाया गिदिर गिदिर जायो। ओमफ्राय माने फेंखाया बारा हरो आरो जेसेनो हायो एसेनो फेंखाया बारा हरो।
ओमफ्राय बे खनसे गायनायानो ओरैनो 7 बोसोर 8 बोसोरसोहालागै बिदि होबाय थागोन होनना बुंदों। बिनि उनाव माने गायस्लायनांगोन, जागा दोरोद होनांगोन, माबानांगोन बेबायदि। दा नैबे रेडि जाबाय, आं बेखौ राननानै होबाय। नै जादों दा आरामसे। जे फुङाव सापर एसे होनायमोन, बिनि उनावहा आरो गांसोबो मोनजाबाय बारिनि, खिन्थु अखा हानायखाय बारा मोजाङै हायाखै, बिनिखाय बेखौ होदों। बेखौ मोजाङै दा जानानै अहासिगोन, बिनि उनाव गुलियाव हाबसिगोन। दे मोजां जादों। र' आं मोजांसो खालामदों। Ramuni, rồi đấy, đã hụt gần đây nữa đấy, tại cái liền thành đấy, ấy lama chín thằng cái đó, lama chín bé đây đây, đấy, rồi thắt thuru, rồi bữa mà cái khá bà sữa, bữa mà cái sữa bà sữa sang đấy, chỉ lama chín bé đây thằng cái đó, hát theo lấy rất lấy, hát theo lấy rất lấy, hát theo lấy rất lấy, rồi đang khát thona đấy, bữa mà hấp băng khát cái đấy, bữa mà nó cái gì nè.